आं गिबियावनो आल्लाह प्रभुखौ आङो धन्यबाद होयो खारन रमजाननि समाव दिनै 17 दिन रमजान बे 17 दिन रमजानाव दिनै बिथांमोना रजा थायो दा बे रजायाव इफ्तार फोरबोआव जिहेतु आल्लाया आंखौ दिनै बिथांमोनजों ज' नुजालायनो होदों बेनि थाखाय आङो आल्लाहखौ धन्यबाद होदों आरो आसा खालामदों बे पबित्र रमजान दिननि इफ्ताराव जोङो बयबो प्रार्थना खालामनांगोन जे दुआ खालामनांगोन जे जेन जोंनि जायगायाव बयबो ज' सान्थियैनो गासिबो धोरोमखौ लानानै जोङो आवगायलांनो हायो गावजों गाव दाङाबाजि गैयै सान्थि परिबेस बे खालामनायाव जोंखौ उपराला आल्लाया जाहाथे जोंखौ जेब्लाबो नोजोर होयो आरो बे थांखिखौ लानानै दिनै आङो जोंनि एरियानि क'क्राझार जामा मस्जिदाव इफ्तार जे फालिनाय बे फालिनायाव आं नुजाफैदों आरो गोसोखौ जोबोद मोजां मोनदों जिहेतु आंखौ जेब्लाबो अनो आं बेनिखायनो बिथांमोनखौ अननाय होफिनो बिथांमोना आंखौ जेब्लाबो अनबाय थाखायो आरो आंबो बिथांमोननि अननायखौ आरो फिन अननाय होफिननो थाखाय जेब्लाबो सेस्था खालामो आरो फैबाय थानाय समावबो आङो जेब्लाबो सेस्था खालामगोन आङो बिभिन्न जायगायाव बिदिनो इफ्तार खालामो देग्लाय बाहाय खालामलायबाय हयथ' किसु दिननि उनाव आं दस्रा गामिफ्रावबो खालामगोन बेबायदिनो जिहेथु जों राजनितिकनि मानसि जाहैबाय राजनितिकनि मानसि हिसाबै जोंहा बयजोंबो ज' थानाया आरो जिहेतु बिसोरनि इस्लाम धर्मनि एखेबारे रजा दिन बे रजा दिनाव जों नुजालायनाय आरो बिदिनो इफ्तार खालामलायनाया जोंनि थाखाय फैबाय थानाय समाव जोंजों जिहेतु मोजां मोनलायनाय दादा भाइ हिसाबै माने आलिगम थानाय बे जिनिसा जेब्लाबो थायो आं बेखौ जेब्लाबो सेस्था खालामो